आं दायो फोरोंनो लादों बिथराइ फाइलि एबा से थाखोनि थाखाय गारां हांखो। बे गारां हांखो हालाखौ आङो फरायसाफोरनो फोरोंनो आखायाव लादों। आसा खालामो फरायसाफोरा आंनि भिडिअखौ गले गले नायनानै गारां हांखोखौ सोलोंना लागोन आरो न'आव बहियाव लिरख'ना लागोन आरो गले गले फरायबाय थागोन। दे बिदिब्ला जोङो फरायलांनोसै। दानिया खोनासंलांदो फरायसाफोर। बेखौ बुङो गारां हांखो। गारां हांखो बेयाव दङ, बेखौ बुङो गारां अ, गाराङा, गुसुंइ, गोलावइ, गुसुङु, गोलावउ, रि, ए, उइ, औ। खोनाबायना? आरो खनसे फरायबावना खोन्थानि, खोनास्लाबाखैबा आरो खनसे खोनासंबाव दे। गारां अ, गाराङा, गुसुंइ, गोलावइ, गुसुङु, गोलावउ, रि, ए, उइ, औ। गारां हांखोआ जोब्बाय। अब्ला एबार जोङो फरायगोन खौरां हांखो। खौरां हांखोखौ जों फरायगोन। खोनासंलांलायदो मोजाङै, फरायफालां आंजों लोगोसे। क, ख, ग, घ, ङ, गुसुं स, गोलाव स, ज, झ, ञ, गोलाव ट, गोलाव ठ, गोलाव ड, गोलाव ढ, गोलाव ण, गुसुं ट, गुसुं ठ, गुसुं ड, गुसुं ढ, गुसुं ण, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, गोरा स, गेजेर स, गुरै स, ह, क्ष, दय्र, धय्र, गुसुं थाब त, अं, अनासार, अखाफोर। खौरां हांखोआबो एसेनोसै। अब्लाबो खनसे आरो फरायबावनि, आरो खनसे खोनासंबाव क खखौ। बेनिफ्राय आंजों फरायफा भिडिअखौ नायनानै। क, ख, ग, घ, ङ, गुसुं स, गोलाव स, ज, झ, ञ, गोलाव ट, गोलाव ठ, गोलाव ड, गोलाव ढ, गोलाव ण, गुसुं ट, गुसुं ठ, गुसुं ड, गुसुं ढ, गुसुं ण, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, गोरा स, गेजेर स, गुरै स, ह, क्ष, दय्र, धय्र, गुसुं थाब त, अं, अनासार, अखाफोर। जोब्बाय। खायसेया नैखौ बबो होनो, बो होनो, जे बुंबाबो जागोन। जायखिजाया जों गासैबो बुजिलायनो हाखायो। बिदिब्ला फरायसाफोरा न'आव भिडिअखौ नायबाय था, आंजों फरायफाबाय था, बिजाबखौ दिहुनना ला आरो लिरख'नानै ला। गोजोन्थों। थेंक इउ।